गोजोननाय थाबाय बयनिसिमबो आङो इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि आफादगिरि डक्टर बाबु बर' जोंहा बड' पिपल्स पार्टी बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय जों मोनसे सेपारेट बड' पिपल्स पार्टी मुंनि मोनसे पलिटिकल पार्टी जों जोनोम होदों आरो बे पलिटिकल पार्टीनि गिबि खेब माने एनुअल कन्फारेन्स हिसाबै जोङो धेमाजि जिल्लानि गगामुख मिमां ओनसोलनि नोलोबारि गेलेग्रा फोथाराव जोङो खुंफुंदों बिनिनो दिनै नैथि सान आरो बे नैथि सानाव गेवलां मेलाव आंखौबो आलासि महरै डिस्टिंगुइश गेस्ट हिसाबै आंखौबो बिथांमोना लेंहरदोंमोन आलासि महरै निफ्राय फुङावबो मोनसे हाबाफारि दंमोन गोदान फिरफिला बिर होनाय पलिटिकल पार्टीनि बेनिफ्राय आरो मोनसे आंहा हाबाफारि दंबावो सुबिनर बेखेवनाय बेखौबो जों दायो दान्दिसेनि उनाव मावफुंगोन दा जोङो नुनो मोनबाय फुंनिफ्राय हाबाफारिफ्रा मोजाङै जाबोगासिनो दं मानसिफ्राबो लिरै फैदों रायजो राजाफ्राबो अनफावनाय जोंखौ देखायदों दिन्थिदों जों मोजां मोनदों गोजोननाय मोनदों आरो बिपिपि पलिटिकल पार्टीनि एजेन्डाया खोब मोजां एजेन्डा मानो होनबा बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय दिनैसिमबो पलिटिकल हान्जा गैया बिटिसिआव दङ बीपीएफ आरो यूपीपीएफ बर'फोरनि थाखाय पार्सनेल किन्तु बिटिसिनि बायजोनि बर'फ्रा राजखान्थियारि बिथिङाव बिराद गोसा माने सेरखाय बेरखाय जानानै दं सोरबा बीजेपीजों दङ सोरबा कंग्रेसजों दङ सोरबा एजिपिजों दङ बिराद सेरखाय बेरखाय माने बेखायनो जोङो बिकेडब्लिउसिनि सिङाव थानाय माने बर'फोरखौ काउन्सिलखौ जों दखल खालामनो थाखाय जिहेतु बेयो बर'नि मोनसे स्पेसियेल काउन्सिल बर'आल' बेयाव भट होनो मोनगोन बेखायनो जोङो बीजेपी एजिपि कंग्रेसनि गासिबो दैदेनगिरिफोरखौ ज' लानानै नैबे जों इउनाइटेड माने बर' पिपल्स पार्टी बे पिपल्स पार्टीखौ जोङो माने दानाय जादोंमोन आरो बे लेखायै जोङो साक्सेसफुली जों धेमाजि जिल्लायाव गिबि खेबनि थाखाय जोङो माने कनफारेन्स माने एनुअल फांसन बायदि जों गेट टुगेदार खालामदों बेवहाय आं आलासि महरै फैनो मोननानै आं गोजोननाय मोनदों खोनानो मोनदों बेयो सैथो 100% सैथो जोङो दिसपुराव थांनानै बिथांखौ लिंदोंमोन बै समाव बिथाङा फैगोन होनदोंमोन नाथाय जेब्ला बे ओनसोलनि बर' माहारिफ्रा जोंनि लिडारफ्रा थांनानै जेब्ला न'आव लिंहैदों अब्ला बिथाङा आं थांनो हाया आं बे मा गाज्रि मोनो आं थाङा माबा माबि बिदि बुंदों आरो बिथाङा जोंखौ माने नेग्लेक्ट खालामदों थारमाने बिथांनि बुंनायनि मिनिङा मा जे आंनो बिथांनो जों बर' हारिनि भट नाङा माने बिथाङा बर' हारिनि भट मोनाबाबो देरहागोन बेयाव बिथाङा माने आन्डार एस्टिमेट जानानै दङ बेखायनो जों बिराद दुखु फोरमायदों जों बर' हारिया धेमाजि जिल्ला हिसाबै गोबां खेब बिथांखौ जों मन्त्रिनि एमएलएनिफ्राय मन्त्रि खालामबाय नाथाय बिथाङा मा साननानै गावखौनो बिराद दुग्गानाय साननानै बिथाङा मानो बिब्दि राव बुंखो जों मिन्थिया किन्तु बे खोथाखौ जों बुंगोन जे बिथांखौ जोङो सासे आसामनि ट्राइबेल मिनिस्टार हिसाबैसो लिंदोंमोन जों सोरबा माने रनज पेगु होननानै जों बिथांखौ लिङाखै जों बिथांनि जा मासि ट्राइबेल मिनिस्टार बे मासिखौसो जों सनमान खालामनानै लिंदों जों रनज पेगु होननानै जों लिङाखै बे मासिखौ सनमान खालामदोंमोन नाथाय बिथाङा जोंनि हांख्रायनाय जोंनि लिंनायखौ बिथाङा नाकच खालामदों जोंबो फैबाय थानाय इलेक्सनाव बिथांखौ नाकच खालामगोन आरो 100% नाकच खालामगोन धेमाजि जिल्ला हिसाबै बिथाङा जा इलेक्सन गेलेगोन जों साफ्रोमबो बर' माहारिफोरखौ जों खावलायगोन जे बेबायदि लिडारखौ जोंनो नाङा बिथाङा जोंनि बर'नि ट्राइबेलनि गांनाय उखैनायखौ बिथाङा मिन्थिया आरो जोङो गोसोआव मोनसे सोंनाय फैयो बिथाङा गमामायैनो ट्राइबेल नंगौना नङा जों मोनसे साननाय फैयो हयथ' ट्राइबेलबाथ' बे जोंखौ ना खालामनाय नङामोन मानो होनबा बे सासे आसामनि मिनिस्टार जाय मानसियानो लिङा मानो एज ए मिनिस्टार बिथाङा थांनांगौ काटसि बेयो सोरजोंबा दङ सोरजोंबा गैया बे खोथाखौ मेनसन खालामनाया बिराद गाज्रि बेखायनो बिथांनि जा इलेक्सनाव बाहागो लानाय बे सिमाङा खोमसि जों बर' माहारि धेमाजि जिल्लानि जा बर' माहारिफोर दङ जों खावलायगोन जे रनज पेगु बिथांनो भट दाहो मानो होनब्ला बिथाङा जों बर' माहारिखौ बिथाङा नेग्लेक्ट खालामदों नेवसिदों बिथाङा जोंनि भटखौ नाङा होननानै बिथाङा इंगित होदों बेखायनो जों खावलायदों जे धेमाजि जिल्लानि बर'फ्रा सांग्रां जानांगौ माबायदि लिडारखौ जों लाबोयोब्ला जोंनि थाखाय खामानि मावगोन बेयाव जों सांग्रां जानांगौ आरो जों अलरेडि सांग्रां जाबाय रायजोफोरखौ जों अलरेडि बुंखाबाय